खुंगा 27थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि सांगिला हाज'वारिया लांदां बैसागु मोसानायखौ बेखेवनानै होयो। रंजालि बैसागु फोरबोखौ सिलबारि अनजालि क्लाबनि गेलेग्रा फोथाराव रंजा बाजायै फालिनाय जायो। चिरां जिल्लानि बर' बाजारनि सिलबारि अनजालि क्लाबनि गेलेग्रा फोथाराव रंजालि बैसागु फोरबोखौ रंजा बाजायै फालिनाय जायो। बे हाबाफारियावनो सांगिला हाज'वारिया लांदां बैसागु मोसानायखौ बेखेवनानै होयो आरो देग्लायनि SSLC आनजादाव उथ्रिनाय फरायसा फरायसुलिमोननो मान बावदों। बेनि उनाव दङ जास्टिन नार्जारि बिथांखौ आरो गार्जेनखौ जौसांनि सिगाङाव फैनो खावलायदों। बिथांनि मान बिलाइखौ हरनो थाखाय जोंजोंनो लिंनानै लाबोजानाय माननि आलासि